आं सिगांथारावनो आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबोनि मुङै आंनि इउटुब चेनेलाव आं बरायनानै लायो। आरोबाव मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजों लोगोसे दसे सम आं इसोरनि राव सोलोंनो लुबैदों। आरो दिनैनि आयदायानो जाबाय जिसु ख्रीष्टनि जेरुसालेमाव हाबनाय। आसा खालामो बे राव खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव इसोरनि बोर आरो आशीर्बादना थागोन। आङो फरायनि लुकासनि बिलाइ 19 बालाब 41 सारि जिसुनि मुङै। जिसुआ बे नोगोरखौ नुनानै गाबनानै होनदोङो बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रीष्टआ जेरुसालेमनि लांगोनायाव सहैनानै जेरुसालेमनि अबस्थाखौ नुनानै बे दुखु मोनदोंमोन, बियो गाबदोंमोन। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 19 बालाब 42 सारियाव बेबादि लिरनाय दङ, नोंबो बे दिनाव नोंनि गोजोननायखौ मिथिगौमोनब्ला। जिसु ख्रीष्टआ बेबायदि होननानै जेरुसालेमनि लागै गाबदोंमोन। बे गोजोननाय दिनखौ नोंसोरो मिथियोमोनब्ला, नाजावोमोनब्ला। बेबायदि बुंनानै जिसु ख्रीष्टआ दुखु मोनदोंमोन आरो गाबदोंमोन। दिनैबो बे संसाराव गोबां दङ जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ मिथिया। पापनि निमाहाया जिसु ख्रीष्टनि गेजेरजों, बासायजानाय अनन्त जिबना जिसु ख्रीष्टनि गेजेरजोंल'। आरो जिसु ख्रीष्टआ पापखौ निमाहा होनो थाखाय फैदों, गोबाङा दिनै मिथिया। आरो बे मानसिफोरनि थाखाय जिसु ख्रीष्टआ दिनैबो दुखु, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 19 बालाब 43 सारियाव बेबादि लिरनाय दङ, मानोना नोङो नोंखौ नायफैनायनि बोथोरखौ मिथियैखाय बेबायदि दिनफ्रा नोंनि सायाव सफैगोन। जिसु ख्रीष्टआ मोनसे समाव जेरुसालेमा नष्ट जालांगोन बेनि बिसय बियो बुंदोंमोन। आरो जिसु ख्रीष्टआ सोरगोआव थांनायनि गोबां बोसोरनि उनाव जेरुसालेम मन्दिरा नष्ट जादोंमोन आरो दिनैसिमबो जेरुसालेम मन्दिरा नष्ट जानानैनो दङ। बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ बै समाव बुंदोंमोन। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 19 बालाब 46 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, जिसुआ बुंबाय, लिरनाय दं, मन्दिरा आरज खालामनायनि न' जागोन, आन्थाय नोंसोरो बेखौ डाकुफोरनिसो दन्दर खालामबाय। जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। जेरुसालेमखौ नुनानै बियो बुंदोंमोन, लिरनाय दं, जेरुसालेम मन्दिरा आरज खालामनायनि मन्दिर जागोन, नाथाय नोंसोरो बेखौ डाकुफोरनिसो दन्दर खालामबाय। बेबायदि बुंनानै जिसु ख्रीष्टआ दुखु मोनदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जोंनि बे देहाया जोंनि गोसोबादि मावनो, गोसोबादि सोलिनो नङा। जों दिनै मिथिनांगोन बे जिबना जिसु ख्रीष्टनि मन्दिर, बे सोलेरा जिसु ख्रीष्टनि मन्दिर, जों बेखौ मिथिनो नांगोन। बेनिखायनो 1 करन्थिया 3 बालाब 16 सारियाव बुंदों, नोंसोरो मिथिया नामा नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा मन्दिर आरो इसोरनि जिउआ नोंसिनाव थायो होननानै। जों दिनै मिथिनांगोन बे जोंनि देहाया जिसु ख्रीष्टनि मन्दिरसो आरो जिसु ख्रीष्टआ बे जिबनाव, बे देहायाव, बे जिबनाव थायो। जों बेखौ मिथिनो नांगोन। जोङो दिनै गोबां पापावनो थायोब्ला, जोङो दिनै गोबां पापाव लिप्त जानानै थायोब्ला, बे जिबना गोथां रावा बुंदों डाकुनि दन्दरसो। आंनि अनजाग्राफोर, जोङो जेसेबांखि समायना जाया मानो, जों जेसेबांखि नायनो मोजां जोङो जाया मानो, जेसेबांखि जों संसारनि नोजोराव बेसेन गोसा जों जाया मानो, जों पापावनो दङब्ला, जोंनि बे देहायाव सोलेराव पापा दङब्ला, जिसु ख्रीष्टनि गोथां बाथ्रानि गेजेरजों जों खोनाबाय, बे जिबना डाकुनि दन्दरसो जागोन। बेनिखायनो फै जों दिनै मिथिनि। बेनिखायनो 1 करन्थिया 3 बालाब 17 सारियाव बुंदों,
सोरबा आंनि मन्दिरखौ नस्थ' खालामोब्ला आंबो बेखौ नस्थ' खालामगोन। आंनि अनजाग्राफोर, जोङो दिनै बे जिबनखौ लानानै जोङो पापावनो जिउ खुङोब्ला आरो जोंनि जिबनाव पापानो जों दिनै पापावनो दङब्ला आरो जों दिनै पापखौनो मोजां मोनोब्ला इसोरनि गोथां रावनि गेजेरजों जों खोनाबाय जोंनि जिबना नस्थ' जागोन आरो अराय समनि थाखाय जोंब्लावनाय अरजों जिसु ख्रीष्टआ बे मानसिखौ नस्थ' खालामगोन। जिसु ख्रीष्टआ बुंदों, आंबो बेखौ नस्थ' खालामगोन। जोबनो गैयै नोरखो रायजोआव बिनि जिबना थांनो नांगोन आरो बिनि जिबनखौ अर आरो गन्धकजों नस्थ' खालामगोन। बे जिसु ख्रीष्टनि बुंनायमोन। सोंनायखौ दोननो गोसो जादों। बै समाव जिसु ख्रीष्टआ जेरुसालेमनि थासारिखौ नुनानै दुखु मोनदोंमोन। दिनै जिसु ख्रीष्टआ नोंनि जिबनाव फैयोब्ला फोथायनायखौ बियो नोंनियाव मोनगोन ने? लांखो जानाया दिनै दिनाव जायोब्ला, लांखो जानाया दिनैनि हराव जायोब्ला मा फोथायनायखौ बियो नोंनियाव मोनगोन ने? लुकासनि बिलाइ 8:8 बेबायदि लिरनाय दङ। मानसिनि फिसा हौवाया फैयोब्ला फोथायनायखौ बियो संसाराव मोनगोन ने? सोंनायखौ दोननो लुबैदों आंनि अनजाग्राफोर। दिनै जिसु ख्रीष्टआ नोंनि जिबनाव फैयोब्ला, आंनि जिबनाव फैयोब्ला मा फोथायनायखौ बियो मोनगोन ने? बेनिखायनो फै, जोङो जोंनि बे जिबनखौ फोरबो जिसु ख्रीष्टनो होनानै गोथार आरो धोरोमिया जों जिउ खुंनि। आफा इसोरा खोनासंनाय जों बयखौबो होथों। जिसुनि मुङै आमेन।